Nini jeka sumo amo ke bojaga kasuka. Omo ulana hambai apply kai thono tai orang bigi arano. Tai amchani social work khainai civil society rano belake hambai marwa tini siniti prasani man thaile tui se kabang mon wan soka ba kabang man nukha tabuk thajara sinemo sana thaga lasini sija singje ero buka ka sanamja toka Tiprasa leader of all leader of ni tomung samung nukunya tabuk civil society rok sara Tipra 24 घंटा बन माता को खा तामनि कारण हंगां के नाइ नाइ जिसो illegal migrant रंगनो रहनानि बागै अबैध भाबे Tipra हावा आश्रयनानै रंगनो रहनानि बागै डिटेंशन कैम्प बो सनाम जागिया स्पेशल भाबे ट्रक फुस बो सनाम जागिया विभिन्न राज्यों ngै दङ ताङै Tipra खेंमिया आजागन जों वानसक दाय दङ हिकिताबो जों अबनो नायो स्पेशल भाबे ट्रक फुस सनामनानि आबोसुद Tipra स्टार राइफल सिमिया फातार हाना आसाम रेजिमेंट दङ CRPF दङ गोबां मा फाटारनि रेजिमेंट दङ आबरक सहके मिलिवै आबनो सनामनानि इंथौ ताइ कैसे डिटेंशन कैम्प खालायनानि इंथौ ताइ कैसे हके जाति दाति ब जागाव इलीगल आश्रयनाय दङ आबनो नायगानि खायनाय दाति दाति रहनानि इंथौ इके नाय नायि सिनि Tiprasa 88 93 जे कैसे चुक्ति दंमनि एडिसिओ सिनि बरकनि सिपाइ रनानि दंमनि नायगानि खायनानि बागै स्पेशल भाबे पुलिस सनामनानि कक दंमनि आबो बरिया ताबुक सकजरा 10 मिनिट चुक्ति बरु बायसुगिया हिंके ताबुक 88 NLFT तिरपा की चुक्ति खालाय फायमानि आबो बो ताबुक थंगै दङ कैसे कैसे मासे माने यांगै दङ आबोनि बागै Tipra हानि Tipra सारो आबोनो नुगै दुखु नांमानि बिसिंतिनो दिनि अ जागावा सारा Tipra 24 घंटा बन मादाखौ खा आबोनि बागै जों असुबाय पायाखौ दिनिनो अ बन जुदि मानिया हंके जों वानसक नासिनाय म इलीगल माइग्रेन्ट स्राय ताइ कोना जागाव ताइ आलादा भाबे ताइ इंगो जाकरै नाय नाय Tipra हा तामो दंमानि Tipra हांखा राजा बाय नायकल जा खा कुसुं राजा चाइ फैमानि 184 जन राजा चाइ फैमानि तारा दल हंके बाहाके साइमाका अ हासिनि हिनै बंनि बाबा 14 गुसिदा साइमानाव Tipra बांगाली हिनै अमंखा इतिहास वानसगि नाके बर इतिहास साइमा बर सुदो 80 सनो दांगा नांमा हाके ताबुक दांगा फनांगानि बागै पलिसि नाय दङ उसगां नखना तारा दल देरे चुमुय थुपि थुबुय लाथा तुयै प्रेट थङि फुनुगो आबो ब आइनो दंखा ब संबिधान दंखा बारनि संबिधान तो दङ बागे लाथा तुय फुनुंगानि कारण जों बहुत चबा खायफैया जों जुदि बांगालिनो बुथानानि हिंके जे समय जों सिलायति दंपुरो हजार लक्ष वानसान बुथारि मागामो बु बुथारका फुनुगै नामानो तामोखे सिनि बुसगां केबें खांके बायतो तामो मासा मांनि देराय थां असकसि फियाबा जों बांगालिनो नष्ट खायनानि बागै जों अमो खायमानिया तामोखे जत्त वानसा Tipra जतनो मिलिवै अ इलीगल माइग्रेन्ट रंनो रहनानि बागै जतनो वानसगि सियांगनानि इंथु अबनानि नाहारमु बा अबनो Tipra सारंनि नाहारमु रोमान स्क्रिन तुयै नों तामो बनो ति राजनीति खिंथायबा आना आमानि कंनो सानानि आबा आंनो साना नांनाय हायजा आमानि कंनो इंग्लिश बाय सैनानि बागै आबो सैसि उन्मतिरिया आबो सैसि निर्यातनके दङके Tipra लिडार बे जागा जनगण Tipra सारो वानसक सिदे जों अमाहाय लिडार न Tipra हावो हाकारिया खाnya नांनाय हाया सारा साइ सिंथाय मुक्तमालिया कारण जुगे सिलायतिबो सबा खालायफैका अ लिडार रंनि दारा तैनो ताबुक जरा थानचाङै मैया जे थानचां या लिडार न बनो जों काकुमुंनो खसावै दुला चाक्रमा के चाक्रबै महिला सिकागै आसुग्रै बेराय तनानै नांनाय Tipra सारक बाजा सिदि हाय जे थानचा खालायो कक आंते कक गोबां मा सालिया असुजरतै जत Tipra सारक थानचा के चबा खायनानि बागै वानसक सितो हामबाय।